Gila माथो जेबो माथो गावजों गावल' हेबो हारिया माथो सेन्टिमेन्टल'सो खोनायो थांखे सोनाबावल'सो माथो गावनिखौल' बुथुमना लायो माथो हारिखौनो फोसाबनो बायो माथो गावनिखौल' बुथुमना लायो माथो हारिखौनो फोसाबनो बायो जागायनो हमदों आं जारिमिन उजुनाय थावनि आं गामिनि साहाजों दावखोना रौतानि खस्थ'नि गेजेरजों देरबोबाय बिगोमा नङा आङो रां रुपा बान्दारनि खस्थ'नि गेजेरजों फेदेरबाय फोलावबाय फोरोंबाय दिनैसिम एसेबाबो रोंबाय नाथाय रोंनायजोंल' जाया सोरबाथ' सानदों आं मावगोन साख्रि बेजोंनो बुंगोन माइनि बाख्रि मोननोबो मारै नों जेब्ला गभर्नमेन्टआ गैया थांखि आरो नेपटिजम वारि पाब्लिकआ जावलायना बिजि आरो नुगोन नों कमेन्टआव हारिजों हारि मानो हारिजों हारि मोनथिया बिसोरो हारिनि मुङाव बेसेबां खालामदों जालि आरो बिटिआरखौ खालि जेरै थावनिनिफ्राय बारो हरदों बालि माथो गैला बेवहाय जेबो लोंबाल'सो हेबो जेबो गैला थेवबो बुंबाल'सो मेवो मोननायाल'सो नांगोल लाना एवो आरो मोनैनि खाफाला सेवो बुंबाबो खुगासो रेवो सानबाथाय खर'सो सायो सानब्रेलाबायनोबो बायो जोबथायाव फैनानै जौआसो दाय जायो जौआसो दाय जायो जोबथायाव फैनानै जौआसो दाय जायो खामानि गैला डिग्री लेखा फरा गारजोबनानै जागायदो इन्सारजेन्सि नङाब्ला बारदो गान्जा अब्लासो थाखाजों बुंगोन सानजा नङाबा पकेटआ जागोन थान्दा सिमांनि लामाया खान्दा आरो लामानि सोंग्रा सैमा हिप'क्रेसिनिबो थायो सीमा देनायखौ नुबाथाय मेगन साग्रा सोरबाथ' बुङो आं नङा रेपार गावसोरनो खिलाना गाननांगोन डाइपार फेक रेपार यु एन्ड कर्नार आल क्लीन अल विथ ल'न मवा हिप हपआ ओल्ड स्कुलल' नङा टपिकआ मोननैल' नङा कालचाराव बेफोरल' फैया नोंसोरथ' कालचारनि नङा अब्ला बुंनानै मुलाम्फा गैया नोंसोरथ' आंखौ सिया नाथाय सिग्राया सिखायो फैग्राया फैखायो सिगाङाव थाबाबो बिस नोंसोरखौ खालामदों दिस मस्क'वा सेरनि बिच बुंखादो दङब्ला विस फ्ल'खौ गोबां आं खालामगोन स्विच लारियै फारियै दोननानै लानानै सिलायखौ बाननानै गुलिखौ गावनानै नोंसोरखौ फोजोबगोन गखाया रावबो बिबाबो आंनाव खेमा खर'खौ मानोग्रा असान्थि खालामग्रा सासेनाव हाबनानै सानैनाव बारस्लायग्रा नोंसोरखौ सिफ्लेगोन टिमा बयनिबो उनाव आं दं सोरखौबा खालामगोन सापर्ट आरो सोरखौबा दिन्थिगोन रं आरो बे दावहायाथ' जागायखाबाय जागायनायनि सिगाङावनो गावखौनो खालामदों मेन्टेलि स्ट्रं नोंसोरो जाहैबाय मेन्टेलि रं लानानै फैयामोन रावनिबो सायाव आं दिस लाबोनो सानदोंमोन आं अनलि प्रब्लेमनि लिस्ट उदालगुरि लामा थाया जेब्ला बानायो लिस्ट नाथाय गोलाव समनि थाखाय जाना थाबाय एडिक्ट प्रब्लेमनि एडिक्ट आरो एडिक्सनाव जौ गभर्नमेन्टनि सेक्सनाव बयबो गोजौ थेवबो सिङाव थानानै बुंबाय आं साबद्रायनो मोनासै ब्र बेहायनो होहरबाय ब्ल इग' जानानै हर्ट आंबो दिन्थिबाय बेन्नो फ्ल' गैला माथो जेबो माथो गावजों गावल' हेबो हारिया माथो सेन्टिमेन्टल'सो खोनायो थांखे सोनाबावल'सो